नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर लोक्षिफोर आरो नै बेखौ दाबाव दे लोक्षिखौ दे ओमफ्राय मा होनबावनो नै आंखौ जि इन्ट्र' भिडिअखौ मिनिखुमागासिनो बे सिख्ला साथामा थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो मा देखायनो हायो दिनैनि भिडिअआवबो लोगोफोर नै आंहा ना गुरनो थांसै दै लोंखांबाय मोखां सुखांनानै गय जानानै ना गुरनो थांसै दिनैसो देखायनोसै आं नोंसोरनो गय जानायखौ आं फुङाव मोखां सुखांबानो गय जायो मागाना हाथाया गोजा मोखां सुखांबानो गय नांगौ आं ना गुरहैनोसै मादैया दैया जि मोजां रानजोबनानै दङ गुरबाबो लाब गैया गोरलै गोरलैसो होमबाबो बेनो गोथाव आंहा बिराद गोथाव मोनो बिदिखौनो बोहैनोसैलाय मादैया फावना मोनलायबाय दिनै फावना बुरजाथार गिदिर गिदिर दे नाया दा बासिगोन दैमा Allah. Tayo na ulit. Ini butuh gele-gele. Jadi yang gue tahu, jadi pun jangan aku mwita tuh jangan sedikit kasih nih, tahu nih. Ya udah kali ya cak, nang lagi, kepala baca gele-gele. Gede. Saya lagi ke susu kasih dan bola baca. Udah buat lainnya. Jadi tadi lawak. Ya, juga telah. Singalah kamu jang.
नाफोर फोदलागासे मोनबोलायबाय आंहा दसेयावनो हयथ' दा बादियावलाय गिदिर मोनो बेनो मैथाजों होदलानानै जानोसै आं एसेनो बाया मोजामा एक्सारसाइसनि नामाव एसे गुरहैलायबाय बायाबालाय मोनो बाथोन जागासिगौलाय सिबायफोर मालायफ्रा बेखौनो जानो लुगैबा मोनजाबावासो आं बे मोनजासाबबावसो लुगैनाया गानो आन्था मेंनायानो हाथारलाहाय फेस फेस जालायथारबाय बुरैबाय नालाय मादै न' एम्फौखौ जा एम्फौखौ नोंसोरसो लाबोखादां नै लोगोफोर आं बेखौ दाउनो लाबोखायो ना बेखौ जाला दिनै खिगार होनोसै खिगाराबा जाया आं खावनाखौ ना गोरलैजों मैथाजों जानोसै खालायबाय मैथा आंहा नै बेखौनो जासामसैलाय दिनै आलासिफोर दंना बिजानैमोन फिसौफोर थोनाय नङा मुथासे बिहरफाबाय आं हाथायाव बुरजा जाबायना जाग्राफ्रा बोराया बेदर लायदों बाजाराव आलासिफोरनो मैथायाबो खायाबा गाज्रि जायो खानांगौ मैथाफोरखौबो नै आंना बानलुआ थैजोब्बाय आं जि दिखार मोनबायना अखा हाबाय थानानै थैजोब्बाय नै खर' गाज्रिसो नैबो नै जि मोजां देरखानाय जि गिदिर बेबो आं बिराद टेनसन मोनो एथ' आबार खालामबाय थेवब्लाबो थाथारबावासै मोस्रोम मुलि सारबाय बे गुदियावनो मा जादोंथाय गुदियावनो मोस्रोम अरखोना माखो टेनसनसो जिनिसफोरखौ गायनानै बिदि जाजाबा माथा गरम मोनो आं रागा जोंनो ओंखारथारो गाबनो ओंखारलायथारो आंहा अबेबा मोनसे आबाद लस जाबाथाय नै आंहा फिसौफ्रा बिजानैफ्रा आलासि सिख्लाफ्रा मैगं हाना होदों रेहाय मोन्दोंहाय आंहा दिनै सिख्लाफोर आलासिफोर फैनायखाय दे सनाफोर दे हाना हो आफा बुरै मानसिनि संनायखौ जायो नामा दिनै संनानै जाहोदो बिमानैनो बिबैनो रोंगारगौथ' आरो हानोबो ना गुरनो लेंबाय आङो आलसियाफ्रा उन्दुनायानो सिखारा नै खहे देखायबाय आङो फिसौजोफोरखौ नुजायानो सिख्लाफ्रा बिसोरबो आयै नै लाजिना थाखुमाजोब्बाय हनै हनै खेबजायानो सिख्लाफ्रा आयै नैबेथ' चाइनिस बायदिथार नुजाथारा बे देन्था गोजा गोजाखौ दाहोफा बिलाइखौ आराम सिस' होनांगौ नै लोगोफोर आंना मैथाजों ना गोरलैजोंआ रेडि जाबाय मोनथिखागौना नोंसोरो आंखौ ना गोरलैखौ जब्ब'सो होनानै जायो मादैया मादै जासुलिया जब्ब'सो जायो रेडि जाबाय नै आंना जोगोनार ओंख्रिया रेडि जाबाय लोगोफोर नै जोगोनारजों अमाजों माखा जाखांसैलाय मादैया जोगोनारा गोदैथार टेस्ट खालामबाय आङो एसे लाव लाव खालामनानै जानोसै मानसि बुरजाना सनाफोर नै आंहा जानोसैलाय जोगोनारजों अमाजों लुनानै लाखानोसै गुदुंथार दासो मोनदों वाव गुदुंथार ओमफ्राय नै मैथाजों नाजों गुरनाय लोगोफोर जि गोथाव जाखादों आंहाथ' गोथावखौसो जाग्रोखायो ना गोदाया अब्लामब्रा बेखौबो लाखानोसै एसे मासि गोथाव मानसिफ्रा मालायनि जिबन मोनजाबाल' सान्थि असुर हारिया ना आरो नै लोगोफोर खारौ खान्दायखौ आं जानो बारा मोजां मोना नै खारौ खान्दाय बानलु लाबायनो गुदुंथार लोगोफोर आयौ मासि गुदुं
जोगोनारा गोदैथार गोदैथार लोगोफोर जोगोनारा बिराद गोथाव जादों अमा बरिया गोथावखा खारो खारो जानोसै खारो खारो lala dần chơi lật nó cũng chăn cơ मैथाया आं जानो लुगैनाय बायदि जादों गोखै खैस्रिब जादों बारा मस्ला जायाखै बुरजा होदोंना आं मैथाखौ ना फावनाखौ जायासै सनाफोर मालाबा बाथोन जानो दोननाया बेनो बुरजाखा बानलुआ गोसा दे एसे देन्जार बानलु जानो हायो आं कन्ट्रलसो खालामो आं बानलुखौ देन्जार ओंखाम खब'फा मोनफा जानो हायो आं गरमथार दिनै जि सान्दुं थ' लोगोफोर आंहा होमबा जानाया जोब्बाय जानायनि भिडिअ सोर सोर नायनो मोजां मोनो जानायनि भिडिअखौ सोर सोर नायनो मोजां मोनो जोबजासे नायदोंबा गोजोन्थों रोजा रोजा साबायखर जोबनायाव नैबेखौ गब